गारथों बे ब्राह्मनफ्रा, बे माने गरामि असमियाफ्रा, जों बेखौ दिनै बुङो, सोंखारियो जों बिरादनो। आरो लोगोसे बिसोर बिदों मानि थाखाय? बेफोर खार'ननि थाखायनो। आरो दिनैबो जुदि बे रोखोम बुंबाय थायोब्ला दिनै बे दाबि, जेरै बड'लेण्ड बिनायनि दाबि, बे दाबिया जरदार जागोन। कुइसन खालामदों जोंखौ, बयबो बुंदों बिखावनानै जोंहाबो नंगौ, मानो सिरि? दा जोंथ' सिरि थानाय बाथ्रा गैया। दा जों बुंनो नेगासिनो दंमोन। दा खिन्थु जों लुबैदोंमोन मा, बिस्वजित दैमारि बिथाङा गावनो बुंनांगौ फार्स्टआव, मानोना बेखौ दाय होदों, बिस्वजित दैमारिखौ दाय होदों, बेखौ सुवा खालामबाय माबाय होननानै बुंबाय, करापसन खालामदों होनना बुंदों। बिनि दायथ'आ बिस्वजित दैमारिनि, बे गाव फार्स्टआव काउन्टार होनांगौ। खिन्थु गाव जुदि दाय होजानानैबो एथ' रायजानानैबो जुदि सिरि थायोब्ला जों बुंनानै मा जानो? जों मानो, जोंल' मानो बुंनो? दा उनाव जुदि बे दाया जुदि प्रमान जायोब्ला जोंल'सो दाय जानोसै उनाव। ओमफ्राय ओंखायनो गाव बुंग्रोनांगौ फार्स्टआव। दा थेवबो जोङो बेखौ बुंनायाव जोङो बर' फिसा हिसाबै दुखु मोनदों, लाजिनाय मोनदों। जों गावनि बर' फिसा मानो आलाय सिलाय बिदि मानो बुंजानांगौ? एफा मोजां पस्टआव थानाय, स्पिकार पस्टआव थालायनाय मानसिया मानो बिदि बुंजानांगौ? जोंहा दुखु मोनो, बर' हिसाबै जोङो माने गाज्रि मोनो। दा जोङो माने बर'फोरखौ जे गोदोनिफ्राय नासयबाय थादों, मुगैबाय थादों, माने बर' माने हारसाफोरनि सेरजों थांब्लानो सुवा जायो होनना बुंनाय, बार नांब्लानो सुवा जायो, खहाय नांब्लानो सुवा जायो, बेबायदि साननाय हारसाफोरनाव दाबो दं नामा? दा जों बेखौ सानबाय थायो, जों दुखु मोनो, रागा जोङो, खुद्रिनाय फैयो आरोखि। मानो जोंखौ बिदि बुंनांगौ? दाबो मानो बिदि बुंनांगौ? दाबो जोंखौ दाबो माने माबानो हायाखै बिसोरो। बे सोर बिसोरलाय? बे हारसाफोरालाय, बे शर्मा थर्मा सोर? बिसोरथ' बे जायगानि थागिबि नङा। जों बर'फोर बे जायगानि थागिबि फिसा जों। आरो जों बे जायगायाव हाजार हाजार बोसोरनि सिगां जों बे जायगायाव थाबोनाय बर', माने बुरन्जिफ्रा रावबो जोंखौ माने मख'नो हायाखै, बुंनो हायाखै। खय हाजार बोसोराव बर'फ्रा बे जायगायाव दंमोन बुंनो हायाखै। खिन्थु बुरन्जि मोननाय मोनहास'नै समनि सिगांनिफ्रायनो बर'फ्रा बे जायगायाव दंमोन। बिसोर भुमिपत्र, बिसोरनि खिलन्जिया, बिसोरनि एबरिजिन, बे बाथ्राखौ बयबो सिखार खालामो। दा दिनै सोरबा सोरबा बुंलाबायो गावसोर खिलन्जिया थिलन्जिया। Nobody are खिलन्जियास। बे रावबो खिलन्जिया नङा। बे जाय ट्राइबेलफोर, बिसोरसो जोंनि जायफोर ब्रान्स, बिसोरो खिलन्जिया। बे असमियाफ्रा ब्राह्मणफ्रा नङा। बिसोरथ' बे जोंनि बर' राजा बे माने दुर्लब नारायण मेस, बिसोर लाना फैदों बे बामोनफोरखौ, सातघर बामोन, सातघर खायद खुनुसबो लाना फैदों। बेथ' बे जायगानि थागिबि नङा बिसोरो। बे दिनै बे जायगायाव बिसोर थानानै बाहेरानिफ्राय लाबोजानाय मानसिफ्रा दिनै जोंखौ एखेरे मुगैबावो दाबो, दासिमबो दिनै बे जुगाव बिसोर मुगैबावो जोंखौ, माने थाजानो सुखुबावा बिसोरो, सै सै लै लै खालामो। दा बे खुनुदिन जानो हाया। जों बेखौ सैजो खालामा, जों सैजो खालामा। इभेन जोंना माने बड'फा उपेन्द्रनाथ बुंदोंमोन, माने जाबे जायफ्रा माने माबा मा होनो बेखौ, जायफ्रा माने खोब गरामि ब्राह्मणफोर होनदों, असमियाफोर होनदों, "You go back to your Kannauj, your parental camp" होनना बुंदों बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ। मानि थाखाय बुङा बेलाय? बेनि थाखाय बुंदों। बिसोर जोंखौ मुगैयो, थाजानो सुखुवा। बिसोरनि थाखायनोथ' जोङो जों मा बिनांदों? ट्राइबेलफ्रा आलादा हस्टेल बिनांदों। हारसाफ्रा जोंखौ थाजानो सुखुवा, थाब्लानो मुगैयो बिसोरो, ओंखाम जाबाबो मुगैयो। ओंखायनो जोंनो सेपारेट ट्राइबेल हस्टेल नांगौ होननाया बेनो। बे रुपनाथ ब्रह्ममोना, बिम्ब देउरिमोन बिनाय खालामना बेनो, बेफोरनिफ्राय जाबोदों जोंनो सेपारेसन बाथ्रा। जों बिसोरनो थाफानो हाया, जोङो जोंखौ मुगैबाय थायो बिसोरो, सै सै लै लै खालामो। बेखायनो जोङो बिसोरजों थाफानो हाया होननानै बर'फ्रा जोंनो उदायसल रायजो बिदों, माने ओमफ्राय माने ट्राइबेल लेन्ड बिदों। उनाव नै बड'फानि दैदेननायाव जोङो बड'लेण्ड रायजो बिदों। मानि थाखाय? बेफोर खार'ननि थाखायनो। आरो दिनैबो जुदि बे रोखोम बुंबाय थायोब्ला दिनै बे दाबि, जेरै बड'लेण्ड बिनायनि दाबि, बे दाबिया जरदार जागोन, बे दाबिया जरदार जागोन। बेबायदि मुगैनाय बेखौ गारथों बे ब्राह्मणफ्रा, बे माने गरामि असमियाफ्रा, जों बेखौ दिनै बुङो, सोंखारियो जों बिरादनो। आरो लोगोसे बिस्वजित दैमारिया गावनो जाहाथे माने खेंफोरथि, माखौ गिनांगौ फालाय? बे जखायसे ब्राह्मणफ्रा जोंखौ रायनो हायो नामा? जोंनो खथ' रायबाय थायो जों बिसोरखौ। आरो बे बिस्वजित दैमारिया एथ' गिदिर पजिसनाव थानाय मानसिया गावखौ जे रायबाय, एथ' गाज्रि खोथा बुंबाय, बे रिप्लाय होनांगौना, बे बुंनांगौ। बे बुंब्लासो जोंबो स्कप मोनो ना, जोंबो स्कप मोनो, जोंबो रायनो हायो। दा ओंखायनो जों बुंनो लुबैयो, बिस्वजित दैमारिया गाव सिगां बुंग्रोदों, बिनि उनाव जोंबो थिगसो होखागोन। आरो जोंनिबो मोदोमाव नांखाबाय, बिखा बिख्लो जोंहाबो नांखाथारबाय बे आरोखि।